खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नैथि खोलोबनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय दिनै भट होनाया जागोन नैथि खोलोबनि बिसायख'थियाव बिटिआरनि मोनब्रै बियाबाव बिसायख'थिया खुंजागोन 64 नं पानेरि बियाबाव बिजेपिनिफ्राय बिश्वजित दैमारी BPF-निफ्राय खौरांकान्त सोरगियारि बिथांमोननि थाखाय दिनै भट होनाया जागोन 65 नं कलाइगाव बियाबाव BJP-निफ्राय मधुराम डेका UPPL-निफ्राय आजाद कामाल आरो BPF-निफ्राय दुर्गा दास बर' 69 नं अदालगुरि बियाबाव UPPL-निफ्राय गोविन्द चन्द्र बसुमतारी BPF-निफ्राय रिहन दैमारी 70 नं माजबाद बियाबाव BJP-निफ्राय जितु किसान UPPL-निफ्राय रतेन्द्र दैमारी BPF-निफ्राय चरण बर' बिथांमोननि थाखाय दिनै भट होनाया जागोन नैथि खोलोबनि बिसायख'थिया गासै मोन 39 बियाबाव मोन 10,592 मिरुआव भट सोनाया जागोन गासै मोन 39 बियाबाव गासै सा 345 बिजाथिफोरा बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो बेनिनो सा 26आ आइजो बिजाथि बिटिआर गोरोबथानि उनाव गोदानै हाथियार दैग्रा जोनोम जानाय NLFI आफादा गिबि खेब आसाम आरो बर'लेण्ड बन्द फोसावदों गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों बे बन्दखौ फोसावदों बिथांमोनहा फोसाव बिलाइनि बायदिब्ला दिनै अदेबानि 1 एप्रिलाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा क'क्राझाराव फैनायनि हेंथायैनो बे बन्दखौ फोसावदों बिथांमोनहा बे फोसाव बिलाइनि गेजेरजों बुंथिदों दि जाहाथे बे बन्दखौ बयबो गोख्रोङैनो मानिनानै सोलियो आरो बन्दखौ फालियाब्ला जायखिजाया जाथाय जानो हागौ होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा आरो माबाफोर जाथाय जायोब्ला बे दाया अथ'रिटि एबा सोरखारनि जागोन होननानैबो गोख्रों रावजों लिरहरदों बिथांमोनहा बारग' NDFB-नि सोद्रोमाखौ बुनानै जखम खालामदों EM बिआर फेरेंगा बिथाङा बुजानाय बारग' NDFB-नि सोद्रोमा सन्जय बरगयारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा रौमारियाव मैसो बायनो थाखाय थांगासिनो दंमोन बेयावनो EM बिआर फेरेंगानि गारिजों खाग्राबारियाव लोगो मोनज्लायदोंमोन सन्जय बरगयारी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा गय जानानै खुगा एरनानै फैबाय थादोंमोन बेखौनो बिआर फेरेंगा बिथाङा गावखौ एदावनायनि सन्देह खालामनानै गारिनिफ्राय ओंखारनानै सन्जय बरगयारी मिथिस्लाबलायालासे होसोबोनानै बुफैदों जोफैदों आरो गावनि बडिगार्डखौ सिलाइजों बिखुङाव बुहोदों आरो बायदि बायदि दादागिरि दिन्थिदों होननानैबो बुंथिदों बिथां बरगयारीया फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिआर फेरेंगायानो बडिगार्डनिफ्रायबो बांसिनै बुदों होननानैबो फोरमायथिदों बे जाथायखौ लानानै पुलिस थानायाव EM बिआर फेरेंगा बिथांनि हेंथायै केस रेजिस्टारबो खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों EM बिआर फेरेंगा बिथांनि बेबायदि रायजो एबा पाब्लिकनि सायाव इनाय खालामनायखौ लानानै 31 नं सिडली बियाबनि BPF-नि बिजाथि चन्दन ब्रह्म बारग' NDFB-नि सोद्रोमाफोर आरो रायजो राजाफोरा EM बिआर फेरेंगा बिथांनि हेंथायै सोमावसारदों आरो जाथायनि सायाव गोख्रोङै सोंखारिदों सासे EM जानानै सासे सारेन्डार NDFB-नि सायाव बेबायदि इनाय खालामनाया उग्रपन्थीनि आखु होननानैबो बुंथिदों चन्दन ब्रह्म बिथाङा आरो गोख्रैयैनो बिआर फेरेंगा बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ होननानैबो दाबि खालामदों नङाब्ला रायजो राजाफ्रा सिरियै थानाय नङा होननानैबो बुंथिदों बिथाङा बेनि अनगायैबो चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथिबावदों दि राजखान्थियाव मोनसे हान्जाया गुबुन मोनसे हान्जानि खामानिनि सायाव खोथा बुंलायनाया थाखायो नाथाय बिआर फेरेंगा बिथाङा बेफोर सिमाखौ बारनानै गाज्रि राव बाहायो जाय गाज्रि रावफोरखौ खोनायोब्ला लाजिनाय मोनो होननानैबो बुंथिदों बिथाङा आरो दा रायजोखौनो बुनानै गावखौनो मा बिदिन्थि होनो सानदों होननानैबो सोंथि खालामबावदों बिथाङा बिनि अनगायैबो बिथांमोनहा बिआर फेरेंगा गो बेक मुर्दाबाद दादागिरि नसलिब बायदि बायदि स्लगान होनानै सोमावसारदों राजखान्थियाव गोबां सोलाय सोल' थामथि खोलोबनि बिसायख'थिया खुंजानो गेजेराव सानब्रैल'सै बेयावनो 58 नं तामुलपुर बियाबनि BPF-नि बिजाथि रामदास बसुमतारी अदेबानि रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव हाबनायनि खौरां मोन्दों बिसायख'थि खुंजानायनि सानब्रै सिगां बिजाथिया हानजा सोलायनाया थारैनो रायज्लायजाथाव जादों 58 नं तामुलपुर बियाबनि BPF-नि बिजाथि रामदास बसुमतारी बिथांखौ UPPL दोलोआव हाबगोनखौ खौरां मोननायनि सायाव BPF-नि मावथि गणेश कछारी बिथाङा बुंथिदों दि आयेन बायदियै बिजाथि गैयाब्लाबो बिजाथिनि सावगारि एबा दोलोनि सावगारियाव भट होनो हायो बेनि उनाव जुदि बिजाथि गैयाब्लाबो 58 नं तामुलपुर बियाबाव BPF-आ देरहायो अब्ला एन्टि डिफेक्शन रुलनि हिसाबै रामदास बसुमतारी बिथाङा MLA-नि बिबानखौ मोननो हानाय नङा आरो बे बियाबाव गोदानै बिसायख'थि जाफिनगोन बेनिखायनो तामुलपुराव बिजाथि नङा दोलोनि सावगारियाव भट होनानै देरहाहोनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों बिथाङा
59 नं तामुलपुर बियाबाव सासे गोदान मोखांखौ बिजाथि होनानै गोरोन्थि खालामबाय नामा होननानै खौरांगिरिनि सोंथि खालामनायाव कचारी बिथाङा बुंथिदों दि रंजा खुंगुरा बिजाथि नागिरनानै आर'जलाइ होनायनि इसिङाव जे मोनसे खैसार दंमोन बेखौ दासो मिथिनो मोन्दों आरो मानसि सिनायनायाव गोरोन्थि जादों होननानैबो बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथां गणेश कचारीया बुंथिबावदों दि रंजा खुंगुर बसुमतारीया सासे कन्ट्रेक्टर, बेनिखायनो रांनि सायाव गोबां लब दङ। UPPL आरो BJP हान्जाया गोबां रांनि थफ्ला होदों जानो हागौ होननानैबो सन्देह खालामदों बिथाङा आरो रामदास बसुमतारी बिथांखौ अदेबानि रंजा खुंगुर बसुमतारी बिथांखौ सासे जाम्बाजों रुजुदों मानोना 59 नं तामुलपुर बियाबाव बिथाङानो देरहानो थांगासिनो दंमोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। मख'नो गोनांदि UPPL दोलोआव हाबगोन होननानै खौरां मोननायनि अनगायैबो BPFनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा बृहस्पतिबारखालि इमानुएल मोसाहारि बिथांनि दैदेननायाव BJP दोलोआव हाबगोन होननानैबो खौरां मोननाय जादों। BPFनि नीति आदर्शनि सायाव फोथायनाय गैयैनि थाखायनो BJP दोलोआव हाबनो थांखि लादों होननानैबो बुंथिदों बिथाङा। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। CBSEआ स्टुडेन्टसफोरनि थाखाय मोनसे नटिस फोसावदों। नटिसनि बायदिब्ला जाय फरायसाफोरा COVID-19 पजिटिभ जादों बिसोरनि प्रेक्टिकेल एग्जामखौ पस्टपन खालामनानै एप्रिलाव खुंनाय जागोन, नङाब्ला रिटेन एग्जामनि उनाव खुंनाय जागोन। बेनि उनावबो जुदि सोरबा फरायसाया COVID-19 पजिटिभ जानायनि थाखाय प्रेक्टिकेल एग्जामखौ होनो हाबावाबा बिसोर उनावबो प्रेक्टिकेल एग्जामखौ होफिननो हागोन। दासान्दि हादरनि गुबुन गुबुन रायजोफोराव COVID-19नि बांफिननायखौ नोजोर होनानैनो बे थांखिखौ लानाय जादों। गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदि देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गोथार जोनोम सान 31 मार्चखौ फरायसा सान महरै क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव फालिदों। बे हाबाफारियाव BTSनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आरो बिथांमोननि अनगायैबो गोबां मानगोनां बिथांमोनहा मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो बिथांनि होलांनाय आदर्शजों बर' माहारिया बुहुमाव दावगालांनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार सानस्रि आरो बिथांनि होलांनाय आदर्श आरो बिहोमाजोंनो बर'फोरा BSc, BTC आरो BTR मोनफुंनो हादों होननानै। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दिनै क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। UPPL, BJP, AGP आरो GSP हान्जानि जानानै बिथां मदिया बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंगोन। बिथांनि अनगायैबो मैया इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथाङाबो चिरां जिल्लानि बिजनीनि थुरिबारि गेलेग्रा फोथाराव बिजनी बिधानसभा बियाबनि BJPनि बिजाथि अजय कुमार रायनि जानानै फोसावदिं मेल खुंफैदोंमोन। रायजोआव मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिनायनिफ्राय एबा 26 फेब्रुवारिनिफ्राय दासिम फ्लाइं स्क्वाड, आसाम पुलिस, एक्साइज आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआ गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावबोदों आरो दासिम सिग्रोमनानै गासै 110 कौटि रांनि जौ, रां, ड्राग्स आरो आयेन बेरेखा गुबुन गुबुन मुवा बेसादखौ हमनो हादों। 2016 मायथाइयाव जानाय बिसायख'थियाव रां, जौ आरो ड्राग्स गासै 20 कौटिनि खम रां हमनो हादोंमोन, नाथाय बे बोसोरनि बिसायख'थियाव अदेबानि 2021 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव गासै 110 कौटि रांनि बायदिसिना आयेन बेरेखा मुवा बेसादखौ हमनो हादों। बे खौरांखौ आसामनि चिफ इलेक्टरेल अफिसार नितिन खाड़े बिथाङा फोसावदों। हमनो मोननाय 110 कौटिनि मादाव 34.29 कौटिनि ड्राग्स, 33.44 कौटिनि जौ, 24.05 कौटिनि केश एबा रां, 3.68 कौटिनि सना रुफा। बेफोरनि अनगायैबो दासिम एक्सपेन्डिचार भाय'लेसन केसखौ लानानै मोन 50 एफआइआर रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो एक्साइज रुल भाय'लेसन खालामनायनि थाखाय 5234 एफआइआर रेजिस्टार खालामनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।